fried rice guys Khulumbai नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंहा आर्लि मर्निं फ्लाइट दङ जिहेतु आं बाहेरावहाय थांगोन नालाय नोंथाङा मिथिखाबाय आं बहा थांनो नागिरदों थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै स' दायो आङो फ्रेश जानानै जाखांनानैहाय नै हेयारखौहाय एसे ड्राइ खालामनानै लाबाय ओमफ्राय ड्रेसआबो खालामनानै लाखाबाय आङो जिहेतु ओमफ्रायहाय आं बहा थांगोन सोरनाव थाहैगोन मा खालामगोन मा मागोन गासिखौबो आं नोंथांमोननो दिन्थिजोबगोन आरोना फारि फारियै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेलौ बहाबा थांनो नागिरबा आंना लागेजआ ओरैबायदि बुरजा ओंखारो माने मेचिं ड्रेस मेचिं शुज बा हिल्स बिदि लाबाथाय मा होनबावनो माथा गरम माखौ गालांगोन माखौ लांगोन अब्लाबाबो उपाय गैया जाबाय आरो जेने थेने पेकिं खालामब्रबबाय स' गाइस दायो ओंखारखांबाय थांनोसै आरोना दायो थाथो दे सना थादो थांनोसै थुदो आंनि आंखौ गोसोखांगोन ना खाङाब्रा नै थाबनो फै जालायबावो खानाया नोंनिया सिदायैनो थाबावो नामा मिथिं थादोथ' आरो नोंनियाबो आं बायदि नालाय थाबाय थायोब्रा थ' মই যাওঁ আৰু এসপ্তাহৰ কাৰণে বেলেগত এইটো ভৰাই দিওঁ বেগটো ইয়াতে ল'ম মাথো কিয় Lauduma dulu sedang ketangan kan All the best for you. थांसै लावदुमखौ थगायबोबाय आरोना आङो 1 weekल' थागोन होननानै आं गोबाव थागोन आरोना बारा रागा जोंबाय थानाङा दे थाबनो थांगोन आङो ओरैनोसो होनदों ओरैबायसा लाइन जा गोलावखा On board this aircraft. Vistara also does not permit the consumption of any chewing tobacco on board. Please note that smoke detectors are installed in all lavatories. Mobile phones and others. आंबो लावदुमखौ गोसोखांदो हारसिं फैदो जिहेतु हारसिं ट्रेभेल खालामोबा बिराद बरिंबो मोनो ओमफ्रायहाय मोनसे मोजां एक्सपिरियेन्सबो जायो आरोना सल' ट्रेभेल खालामोबा दा उपाय गैया लावदुमखौ मिस खालामदो आङो आरो मिस खालामबायबो थागोन मानो होननानै बुङोबा मानो होनना बुङो मिथिया अट'मेटिकलि मिस खालामो ओमफ्राय दायो नै आङो दिल्लीयावहाय सहैबाय स' दिल्लीयावहाय सानसे थानानैहाय नेक्स्ट डेआवहाय जोंहा दुबाइनि थाखाय दिल्ली टु दुबाइ डाइरेक्ट फ्लाइट दङ आरोना नङाबा कानेक्टिं फ्लाइटसो बिराद दंमोन नालाय ओमफ्राय आङो आइलेस एक्सटेनसनबो खालामजानो सानदों बेयावहाय दिल्लीयावहाय नायनोसै बहा खालामनाय जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन बिदि संनानै जाहैगोन दे न'आव थांनानै ओमफ्राय नै डेन्जार गोथाव गोथाव संखायो आं नै नुबाय आनैनोबो देखायना होदे आं नोंनो बिदि संना जाहैगोन दे सना
आङो लोगोनियावहाय थादोंमोन आरो दिल्लीयावहाय ओमफ्राय लोगोनि न'आवहाय बिदि संनायफोरखौहाय आङो लावदुमनो हरदोंमोन आरो लावदुमा बोराबना दोंमोन नालाय एसे बुरखाय हरदोंमोन आङो ओमफ्राय नैबे आइलेस एक्सटेनसनखौनो आङो रिफिल खालामजागौमोन ओमफ्राय रिफिल खालामला आङो एकदम फ्रेस बानायजालांसै दाख्लै आंनि सेलनावनो बानायदोंमोन नालाय खिन्थु एबारै आङो नैबे सेलेक्ट सिटि मलावहाय फैदों आरोना बेयावहाय गितानजलि सेलनावहाय खालामजानोसै एक्सटेनसन खालामजानायनि सिगां सानबायखि एसे मायबा मोनसे जानानै लानोसै लाइटलि मा होनबावनो आङो नुबानो जानो लुगैयो लुदो जालांफिनजोब्बाय गाइस मा होनबावनो दा जेबो नङा दे वान लाइफ बेबि थावथारासो नोंनिया आइसक्रिमानो बिदि जायो नालाय आंलाय सानो पुरा राउन्ड राउन्ड होगोनदां होननानै एक्चुलि जों बेवहाय जानो फैनायनि मट'आनो जादों मचि आइसक्रिमखौ थाइलेण्डआव जादोंमोन ओमफ्रायहाय गवायाव जादोंमोन ओरैबायदि टेस्टि ओमफ्राय सानबायखि आङो माने आं एकदमबारे गोथाव मोनो नालाय ओंखायनो आं सानबायखि बेखौ जानोसै ओमफ्राय बेयाव जाबाय मचि आइसक्रिमनि मोजां मोननायानो खमायलांबायसो आंनिया गोथावानो नङा बेयाव जानाया ग्रिन टि फ्लेभार मोनसे मेंग' फ्लेभारमोन आरोना गैया आइलेस एक्सटेनसनखौहाय खालामखांबाय आरो माबोरै मोजां नुदोंना गाइस नैबे गितानजलि सेलनावनो खालामजादोंमोन आरोना मोजाङानो सार्भिसेसफोरा लाक्जारियास आरोना इन्टेरियरफोराबो 5 स्टार नै मिस्टि पान जानो नागिरदों आयौ मिस्टि पान जानो नागिरदों Bagus juga. Bagus deh. जों नेगासिनो चेकिं खालामनो थाखाय ओमफ्राय बेनि उनावनो जों मोनहैसिगोन फाइनालि जेराव जों थांनो लुगैदों आं बिराद गगा मोनबाय गगा मोननायनि ना मुलिया खोलाबजोब्बाय आंखौ बेखौ होथेनानै उन्दुना थानोसै आं Boarding completed. दा बुजियाखै आंनि आसुगुरजोंसो मिलायबावबाय दैया सेस नङाबा सेस जाबाय आं बेरायनाया बेराय दा फैनाय मुलि जादों थैसिगोन आं आयौ बार गोजांबाय आङो दा उनाव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ आंहा बिदिखौनो जाफेरा महाबा बेरायनो थांबा एबार बिराद खस्थ' मोनसिगोन बायदिसो मोनबाय आङो जेबो मुड गैया आं भिडिअ बानायदों गगा मोननानै जाखाजोब्बाय थांथ'वाखै दाबो नै बहा थांनो जों लण्डनाव नै बेगेज रिक्लेम खालामनोनो बिदि माबायावहाय फैलायलायनांगौ आरोना मेट्र'आव बेनिफ्राय नै गारि लाबाय
एसे आं अबस्था गैला गगा मोननानै जाला Media production city. फाइनालि लोगोफोर आफ्टर 2 years दिनैहाय दुबाइयाव फिन फैफिनबावनो मोननानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों फार्स्ट अफ अल भगबानखौ थेंक इउ होननांगोन सेकेन्डआव लावदुम जाय आंखौ बिराद सापर्ट खालामो जाय आंखौ बिराद अनो थेंक इउ सो माच फर एभ्रिथिं गड बिबार बागान गोजा नुवाखै जा गोजौखा ड्रेसखौ चेन्ज खालामबावगोन सान्दुंआव सोना दोननांगौ जोङो नै बिथिंहाय दै दंलायलायो बेफोर गासिबो एपार्टमेन्ट गोजा आरोना जों थानायाबो एपार्टमेन्ट जोङो दायो दङ 16 फ्ल'रावहाय दायो नै गासैबो बेयावहाय गासैबो फ्लेट गोजा आरो दा एपार्टमेन्ट स' जेसे हायो आं नोंथांमोननो उनावहाय गिदिंनानैहाय दिन्थिगोन बहा बहा थांनाय जायो जा गुसु गुसु बार बारखादो दुबाइयावहाय बैयावहाय गाबोन समफोर बेरायहैनांगोन र' नै बेयावहाय